मा लाबोखो नानि ए अबेनिफ्राय लाबोखो न'निफ्राय लाबोदो मा ओंख्रि जाया मा ओंख्रि जाया मा फोला बिजौ एम्फौ लानानै बेखौ खाजाया माने नङा नै वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल दिनै आङो दंफैयो नैबे मोनसे सानसे समावहाय जे भुटान हाजोनिफ्राय ना सिलिंखार बिलिंखार ओरैबायदि दैजों होखारजानाय दा नैबे बिथांमोना नैबे दा लोगोसे दिनैहाय आङो फिन बेयावनो दंफैबावो नैबे सिसुबारिनिफ्राय दैजों होखारजानाय रायजो राजाफ्रा माबायदि हालोदाव दङ आङो बिथांमोननिखौ एसे नायदिंबायनोहाय फैदों आरोना गोलाव सम जाबायमोन बे जायगायावहाय फार्स्ट टु नैबे गेरजाखौहाय फोथारनाय समावहाय फैदों जोङो बेखौ आङो दिनै रायजो राजा नोंथांमोननो शेयार खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नाय अब्ला नोंथांमोना नुलांनो मोनगोन जिखुनु जा सिसुबारि मोनसे समावहाय दैजों भुटान हाजोनिफ्राय फैनाय दैजों होखारजानाय रायजो राजा बिथांमोना नैबेयावहाय एसे एसे हा मोननायजों लोगोसे बेयाव जिउ खुंनानै दङ खामायनानै दङ आरो बेजों लोगोसे मा मा न'खरखौ खुंनो थाखाय बेबायदि खामानिखौ मावनांगौ आइजोफोरनिफ्राय आङो नैबेयावहाय नुफैदों जाहैबाय सारा नैबे गामियावहाय इन्दि बागान आरो थादुन बागान बेजोंहाय मावख्रुबनानै संसार जानायखौ आङो नुनो मोनदों जाहैबाय दा नैबेयावहायबो एम्फौ दङ नामा बेवहायबो एम्फौनिया बोरलानायलाय एसे बियो गोरलै गोरलै आरोना नै गोरलै गोरलैयैनो दङ ओमफ्राय दा नैबेजों लोगोसे नैबेयावहाय मोननै दान्दा दङ दा बेखौ आङो मिथिनानै लागोन बे एम्फौखौ माबायदि फोथांनानै लाखियो आदार होनायजों लोगोसे माबाफोर बिनि मेडिसिनफोर होनानै बेखौ फोथांनानै लाखियो ना ओरैनो बिनो जाग्रा मुङा आदारल' होनानै फोथांनानै लाखियो आं बेखौ एसे मिथिनानै लागोन बेखौथ' जों जेबो आदार होआ बिलाइजोंनो खाङो जों आस्सा ओमफ्राय दा बे जेन'बा खोनानो मोन्दों जाहैबाय मोनसे बेमारजोंहाय एम्फौआ माखासे जिउ गोमालांगासिनो दं होननानै मैया दाख्लैफोरलाय थैयाखैमोन ओमफ्राय नै दिनैनिफ्रायसो थैदों आरो आस्सा ओमफ्राय दा नोङो बेजोंहाय जेन'बा खनबैसेसिम जाखो बेबायदि एम्फौ फिसिनाया गोबावसै फिसाफ्रानो बोसोरबाल'मोन उन्दैया आस्सा जोनोम जाजेननायनिफ्राय बेजेननायनिफ्राय जेन'बा जोङो फैसा आजावनानै मोनजासिमाव माबायदि बेखौ जोथोन लानांगौ आरो माबायदि बेसेबावसिम मासफोर बेखौ फिसिनांगौ गोनांथि जायो फार्स्टनिफ्राय लानानै बिदिनो मास मोनसे बायदि नांखायो फाननायसिमाव मास मोनसे ने मास मोनसे फुरा अब्लाथ' माने बिराद मोजां एम्फौखौ फिसिनानै लानो थाखायहाय माने बिदैनिफ्राय जुदि बेजेननायनिफ्राय जुदि मास मोनसेजोंनो जुदि जोङो फाननानै न'खरखौ मेनटेन खालामनो हायोब्ला जोबोद मोजां आरोबाव बे नोंसिनि केदान्दा सिसुबारिनि अनगायै गुबुन रायजोफोरनि गेजेराव एबा गुबुन आइजोफोरनि गेजेरावहाय जेन'बा एम्फौखौ लानांगौ ना लानाङा दा बे रायजो राजानि गेजेराव सिस्टारा मा बुङो जेन'बा लाजानो लुबैयो ना ओरैनो थाजानो लुबैयो लानायालाय बयबो लाखानांगौ जेरावबो आस्सा जों हिनजावफ्रा मानो ओरैनो थानो बयबो लानांगौ आरो न'खरखौ खुंबाय जेला माने हौवाखौ बांद्राय सोनाना लाबानो बेबायदिनो गावबा गाव हागौमानि केपासिटि गावनि आइडियाजों बेबायदि एम्फौ फिसिनानैबो लानो हायो दा बेनि गेजेरावनो मोनो आरोना 1 मान्थ बिनि गेजेरावनो मोनो दा जोङो बयबो जेन ओरैनो थाया लाबा माने हौवाफोरनि सायाव सोनारा लाबा आंनिफ्रायबो बेनो रिकुवेस्ट नोंसोरो जे एसेबां दुखु खस्थ' खालामो ना बा एम्फौनि बिलाइ खानाय बा माबा मोनसे खालामनायफ्राव माबा मोनसे जेंना खैफोदफोर जायो नामा बिनि सायाव दा न'आव थानायखायसो नङाबालाय जों जेरावबो नागिरनांगौ जायो आस्सा दा नोंसिनि नैबे मोनफ्रोमबो न'खरफ्रावहाय गासैनावबो एम्फौखौ फिसिनाय जादों नामा जेराव जायनावबो दं बयनावबो दङ ने एम्फौखौ फवायाव बेसेबांनि फानो आरो फिथोबखौ केजियाव बेसेबांनि फानो एम्फौखौलाय जों 80-90 हरो फवायाव ने फिथोबखौ सेरसेयाव जों 800 ने दा जों खोनानो मोनबाय रायजो राजा नोंथांमोन माने फवायावहाय एम्फौआखौ माने 80 थाखा ने 80 थाखा 90 थाखा बिनि गेजेरावहाय हरो दा बेखौ नोंसोरो हलसेल हिसाबै हरो बेफारिनो हरो ना नोंसोरनो बाजाराव जिरायनानै फानो जोंथ' फानहैया न'आवनो लांफैयो न'आवनो लांफैयो ने
दं नै मादै दङ गोलाव समजों लोगो मोनबोबाय गोरलैनिफ्रायनो ओमफ्राय दा बेनो नै ओमफ्राय ओरैहाय नै ओमफ्राय एम्फौनि ड्रेसा नै बेबायदि गाननांगौ गोनां जायो आरोना नै नायनानै लादो माने एम्फौखौ फिसियोब्ला बेबायदि ड्रेस गोदान गाननानै इन्दि बिलाइखौ खाजाया माने गोबांथार बेवहाय एम्फौ गफौनि बिदैफोर नाङो लेथ्रा जायो आरोना दा बेबायदि गानबाय नै ओमफ्राय बेनो जादों जाहैबाय जोङो ब्रादार नाम होनोमोनलाय नेक'डिम ब्रादार नेक'डिमनि न' बियो ओमफ्राय नैबे जाहैबाय ब्रादार नेक'डिमनि हिन्जाव दा बिथांनि इन्दि बागाना नैबेनो ओमफ्राय नैबेखौ मा थादुन होनो बेखौ आबर ने फैयै फैयै नैबेयावहाय गामियावहाय मोनसे दखान मोनफैबाय आङो बे दखानाव जों सिगांनिफ्रायनो जाबाय लोंलाङोमोन जालाङोमोन ओमफ्राय नैबे इन्दि बागाननि सेरावनो आरोना नै बेवहाय दखान नै जोंनि सिस्टारनि दखान बियो दा बेव सिङाव आरोना नैबे दखाना बिराद मोजां फेसिलिटि माथो दखाना नै बा मा बुस्थु दं गामि सिङावब्लाबो नै जाग्रा लोंग्रा ओमफ्राय नैबे सिस्टारनिनो दखान ओमफ्राय दा माब्रै सोलिनानै दं सिस्टार दखानफोरा जेन'बा नोंसिनि बे गामि ओनसोलावहाय सोलियोलै मोजाङै सोलियोना दखाना मोनबैसे दं बे गामियाव मोनथाम दं ने बबेजों ओरैनो ने खोलाहाबो दङ ने नैबे इन्दि बागाना बिगाबेसेसो दङ बिगासे बारा जागोन ने मा ओंख्रि जाया मा ओंख्रि जाया मा फोरला बिजौ बाजैया एसे खोमाया एसे बेलाथि जाबाय बाजै ने सिगां मोजांमोन ओमफ्राय दा माब्रै सोलिनानै दं बाजै बिदिनोसै एम्फौ लानानै जायो एम्फौ लानानै जायो ने बा बाजैमोननि न'आ अबेयावथो आंथ' नुवाखै खोलाहा स्कुल खाथियाव ने गेरजानि खोला नामा बे बाजैयानो जादों जाहैबाय सोरबाया सिनाय जानो हागौ जोंनि आदा रामथेंगानि हिन्जाव बे बाजैया नै आनैखौ लोगो मोनफैदों ओमफ्राय आनैनि न'आ जाहैबाय नैबे इन्दि बागाननि सिङाव बैनो ओमफ्राय दा माब्रै सोलिनानै दं आनै थाफैदोंसो हय आं गोजोनाखै नंगौ आस्सा न' बांखौ गोसोखाङो आदै बैखौहाय जोंना जेबो मोनथाराखै नालाय गोजोन फैयाखै आं ओमफ्राय दा मा ओंख्रि जाया मादै आलुसो आदै आलु ने खोमोर बिबार ओमफ्राय आब'आ माथो खालामदों हाग्रा एवदों नामा थादुननो इन्दिनो हाग्रा एवदों नैबे बे नोंसिनि ने थादुन बागान नै ओमफ्राय थादुननि सेर सेरावहाय इन्दि बागान आरोना ओमफ्राय दा माबायदि सोलिनानै दं आब' नोंसोरनि बे गामियाव गैया एम्फौबो गैया माबो गैया आस्सा बे खस्थ' जादों खस्थ' जाथ'दों ने दे एम्फौआबो थैयोना थैयोबो ने एम्फौ लानानैसो जायो एम्फौ लानानै दा गोबाङै मोनथारबाय नामा एम्फौआ एसे आब'नो देग्लाय गैया ने गामाखालि एसे बांसिन मोनोमोन नामा दे हाग्रा एवदों नै हौवा बायदि आब'आ जोङो मा लाबोखो नानि अबेनिफ्राय लाबोखो न'निफ्राय लाबोदों बेयावहाय इन्दि बारा एम्फौ सावथाहैनो न'आ हरै खोलाहासो नामा गेरजा खाथियाव ने ओमफ्राय दा बे एम्फौ मा होनदों मा सावथारनो होनदों एम्फौ जादों थिखोनानै इन्दियावहाय बेखौ सावथाहैगोन दे नाय बेबायदिनो आरोना नै इन्दि बागानजोंनो साग्लोबजोबनाय दा ओरैजाय बेयाव थांनाय जासिगोन जोङो नायनि आरोना ओरैहाय नै जोङो बाजैया आंखौ लिंबोबाय नैबेयावहाय दा खोनानो मोन्दों बेवहाय एम्फौआ दान्दाथाम दं नायनि माबायदि एम्फौआ ओमफ्राय दुखुनांथावा बे आरोना गया गायफैलाबो थैयो नै बेबायदि लान्था नुबाय आङो गोबाङाखौनो माने बै हा गुबैनिफ्राय बेवहाय हाया बारा थिग मिलायनाय मोनाखै दा नै बाब नाय बेबायदि आरोना नै आदा नबिनाव फैबाय नै माथो गया लान्थालै नै गया थैयोबो माथो लान्थानो नै ओमफ्राय दा फैयै सफैबाय आङो नैबेनो जादों जाहैबाय आदा नबिननि ओमफ्राय आदा नबिना दंना गैया आं नायनि आरोना नैबेनो न'आ नै आदा नबिनि न' आरोना नै मानसिया गैथ'वा नै दा बाजैया बाव दङ नै एम्फौ लादों माने सारिउफाले बेबायदिनो एम्फौ गोजा ओमफ्राय दा नै एम्फौ माबा लादों आरोखि ना नै बाजैमोने ओमफ्राय दा नायनानै लादो लोगोफोर इन्दि बागान सारि उफाले गासैयावबो ओमफ्राय दा न'आवनो जोङो एम्फौ फिसिनानै लानो हायो आरो एम्फौखौ माबायदि फिसियो आं बेखौ बाजैनाव मिथिनानै लागोन जे बाजै नोंथांमोना दे
गोबां बे नोंथांमोननि जायगायावहाय आङो दिनैहाय बेरायफैनानै इन्दि बागानजों एबा थादुन बागानजों साग्लोबनाय नुफैदों। ओमफ्राय दा बे इन्दि बागानखौ गोबाङा मावदों। ओमफ्राय दा मावनायजों लोगोसे आं दिनैहाय नोंनि न'आवहाय बेबायदि एम्फौ फिसिनाय नुफैदों। ओमफ्राय दा नै एम्फौआ नै मासे दस्रा एम्फौ नै। ओमफ्राय दा आङो बेखौनो मिथिना लागोन बाजैनिफ्राय दा एम्फौखौ माबायदि फिसियो आरो बे एसेबां इन्दि बागाननि बिलाइखौ नोंसिनि बे दान्दासे एम्फौआ जाजोबनो हागोन ना हाया, ना गुबुन आउटनिफ्राय नोंसिनि बागाननिफ्राय लांफैयो? लांफैया ने? जोङो न'आवनो बेबायदिनो दान्दानै गाहाम दान्दाथाम गाहाम लाबाय। ओमफ्राय बेखौनो खानानैहाय होबाय। ओमफ्राय आरो उनावहाय सोरबाफोर बिदै लाबोला जों बायनानै लाखिबावबाय। बेबायदिनो? औ, ओमफ्राय बे इदि देरबायला आरो सोरबा बिदै फानफैला आरो बायनानै लाखिबावबाय। ओमफ्राय बिदिनो दान्दानै गाहामनि दान्दासेयावहाय लायो बिदैया 600 लायो। 600 ने? औ, 600 लायो। ओमफ्राय आं बेखौहाय 600नि लाखिनानैहाय सिगांहाय लादोंमोन। ओमफ्राय आं बेखौनो जोलै सुखांनानै दोनदोंमोन। ओमफ्राय दाथ' माबा फारामावबो गैयानो बिदैयानो। ओमफ्राय दा जों बिदैखौ मोनाखै। ओमफ्राय दिनै लाबोनो होननायखाय आं थांदोंमोन। दा बाहाग दंखायोनो। दा बाहाग दंखायोखाय आं बाहागखौ मोनाखिसै आरो। ओमफ्राय दा एम्फौआबो जायाखै। दाखालहायनि दान्दानैया थैजोबदों। थैयोबो नामा? औ, थैयो। बिदि आदार जानानै बिदि एसे गुस्लायहांनानै खेबसे जालानो थैजोबो। ओमफ्राय दा बिदि थैजोबनायखाय आं बायनानैहाय लानो गोसो जायाखिसैमोन। ओमफ्राय लाबोदों होननायखाय थैलाबो थांलाबो जा मासे मोनो होननानैहाय आं लायनो होनना थांदोंमोन। दा आंनि बाहागानो गैयानो, उनावसो लाबोनायसै। औ, बाजैमोन ने? फानखांबाय, खननै फानबाय। खननै फानबाय ने? औ, आच्छा। दाखाल माबा 10,800 मोनबाय। ओमफ्राय दाखालहायनो एसेल'मोन, बेयो 4,900 मोनदों। ओमफ्राय दा जेन'बा न'आव इन्दि बिलाइया बिनि आदारा थाखानाय हिसाबैथ' एसेग्राब लस गैया ने? ओहो, लस गैया। आच्छा। दाखालहायनोबो बे दान्दाजों दान्दासे, ओमफ्राय ओरै दान्दासेमोन। ओमफ्राय बेखौनो थैजोबनायखाय बारा लानाय जायाखै आरो। ओमफ्राय दा सुखांबावदों जोलै नै बेवहाय सुखांबावदों आरोखि ने? बेबायदि। आधा केजि दङ। आधा केजि ने? औ, बे सेरसेमोन। ओमफ्राय दा आङो बेखौनो मिथिनो लुबैदों जे बाजैनिफ्राय जे एसेबां खस्थ'नि गेजेरजोंहाय दिनैहाय जानाखि थाइसे थाइनै एम्फौ फिसिनानै मोनो, आरो बिनि गेजेरावहाय एम्फौ फिसिनायनि गेजेरावहाय जेन'बा बिलाइ खानाय बा माबा मोनसे होनायनि गेजेरावहाय माबा मोनसे जेंना एबा खस्थ'फोर बुहुद मोननाय जायो नामा? मोनो मोननायालाय। अखा बांखा सान्दुं अखा, नों गिर्जा हाबहैगौ होनब्लाबो हाबहैनो मोना। माबा थांगौ होनब्लाबो नों थांनो मोना। हारसिङैनो ओरैनो बिलाइ खानांगौ, होनांगौ, न'खरखौ ओरैनो फोथांलांनांगौ। आरो नै जोङो न'खरावहाय बेमारि मानसि दङ। अपारेसन जादोंमोन जोङो हौवाया। बे अपारेसनावहाय थिगखौनो थाखा थांदों आरो। दा आङो दाहारा होबावनांगौ, 60,000 होबावनांगौ। आं बेनिखायनो बे एम्फौखौहाय लानानैब्लाबो रायजोआव होगोन होननानैहाय माबा खानानै थादों आरो। माबा खियानो थरसेल' खिबाव थायो, ओमफ्राय गासैनो दै गोजा। बेबायदि जादों ने? समनि गेजेरावहाय बेबायदिनो जायो। गोजोननाय थाबाय बाजैनिसिम बेखिनिखौ फोरमायनायनि थाखाय।